foto. Hah? Gila no? Apa apa? खुलुमबाय गिबियावनो जोङो गोदान बोसोर रंजालि बैसागोनि बयनिसिमबो जों गोजोन हामग्लायनाय बावहरग्रोबाय गासै आसामबाखि बड'लेण्डबाखि रायजो राजा नोंथांमोननिसिम जोंनि बोसोरनि आगुदान बोथोरनि रानि गोदान बोसोर रंजालि बैसागुनि जों गाहाम हामग्लायनाय बावहरदों जोङो जोंनि उदालगुरि जिल्लानि भकतपारा हालामनि सिङाव थानाय बे जामुगुरि गामियाव जोङो बेवहाय गासै गामिनि सेंग्रा सिख्ला बोराय बुरै गासैबो खौसे जानानै जोङो गामिनि न'खर जोङो बयबो बैसागो मेथाइ खनै जोंनि आंगोनिबो आंगो रंजालि बैसागुखौ जोङो बेवहाय बरायनानै न'खर जों रंजायो खाम सिफुं जथा सेरजा गंगोना थरखा आरो बैसागो मेथाइ खनै बयबो खौसेयै जोङो बे रंजानायखौ लाखिदों आरो बे रंजानायनि गेजेरजों जों गामियाव खौसेनि मोनसे बान्दो खौसेनि मोनसे दौलें जोङो बेवहाय लाबोनो हादों नंखायनो बेयो जेनेरेसन टु जेनेरेसन जोंनि गामियाव बेबादि रंजानाया जाबोबाय थादों दा बेखौ जोङो लाखिलांबाय थागोन उनावबो जोङो दिनैजों सानथाम जाबाय दिनैजों न'खर हाबनाया जोंनि गामियाव 100निबो बांसिन न'खर दङ बिदिहाय जोङो
गाबोननि गेजेराव जोङो बे रंजानाय मोसानायखौ जों फोजोबगोन आरोखि गोजोन्थों